खुलुमबाय लोगोफोर थांनाय हरावहाय जों क'क्राझाराव अपारेशन खालामदोंमोन अपारेशन खालामनायाव बावहायबो ड्राग्स जाग्राफोर जों साबा हमनो मोनदों साबानि गेजेराव सासे आइजो हिनजावसा बिबो खारनानै बारग'दों जोंनिया एसे रुमाव हाबनो एसे मिस्टेक जादों तो जाय हक थेवबो जोङो जाखिनि मोननांगौ बिसोरखौ जों गासैखौबो हमनानै मोनजोबदों नोंथांमोना बिसोरनि आखाइनि रोदाखौ सासे सानैनिखौ नायोब्ला बुजिगोन स्क्रिनाव होगासिनो दङ दै बिसोरनि आखायाव रोदाफ्रा माबायदि हालत जानानै दङ जाय हक बाथ्राया जों चिरां आरो बङाइगाव बे मोननैखौ जोङो टारगेट लादोंमोन बे मोननैखौबो जोङो 100% एसेब्लाबो 100% नङाब्लाबो जोङो बावहाय 20% 30% सोब्लाबो एसेब्लाबो खमायदों होननानै आं आसा खालामदों दिनैहाय क'क्राझाराव थांनाय हराव जों हाबहैदों क'क्राझाराव हाबनानै मोनहैदों दा जाय डिलार आरो डिलारफोराबो सांग्रां जाना थानाया मोजां जेसेबां गारि साखावनानै खाद जेसेबांखि माबायानो खाद डिलारखौ मोनोब्ला जों आयेननि गेजेरजों राहा लामा लानायखौ जागोन आरो जुदि बावहायबो जुदि खारबाय थायोब्ला बिथांमोना केप्सुलखौ जानोबो गोसो जानानै रेडि जानानै थानायाबो मोजांखा सिदा सिदि बाथ्रा खारन बेफोरबायदिखौ जों दोननानै लाब गैया बै डिलाराथ' मालाय मालिक माहाजोन मानसिफ्रासो जायो ओमफ्राय माहाजोनफोरनि गथ'फ्रासो एसे जायो ओमफ्राय बे सेलारफोरा गाहाय थाखोनि सोरनिबा बिमा बिफा गैजायै सोरनिबा माबा माबि बेफोरबायदिखौसो खालामगासिनो दङ किन्तु डिलारा मुलि बायना जानो हानायनि गोहो थायो ओमफ्राय बै सेलारफोरा फाननानै बे इन्जेक्सन लानानै थाइसे थाइनै 100 200 बेफोरखौ लाब जानो थाखायनो बिसोरो बेफोरबायदि अबस्थाखौ मावनो गोनां जादों आरो हाबा जानानै थानाय बेबो बिमा बिफा मोनथिलायलायै बिदि स्रोद ड्राग्स जाग्राजों ड्राग्स जाग्रा हाबा जालायनानै थानायखौ जों नुनो मोनदों मैया हमनायफ्रा जों बिसोरखौ पुलिसनि आखायाव गथायनोबो हागौ जिहेतु मैया जों आबसु अफिसावबो जों लाबोनानै जों दोननाय जादोंमोन जों बावहाय हमबावोमोनबा डिलारखौनो जों हमनो मोनोमोन नाथाय जों मैया हराव बिनि सिगांबो जों हरावहाय दाखालिनि हरावबो बङाइगाव अपारेशन खालामनाय जादों उन्दुनाय गैया थांनाय हरावबो जुदि बेबायदि हरफा जुदि थोलोनो मा खालामनाय मोनबा अपारेशन होनायबा जों डिलारखौ हमनो हागौमोन जायखिजाया जाय मानसिया ड्राग्स जाग्रा बिनि खोथाखौबो दान्दिसे खोनासंनानै ला आरो जों बिथांमोननि जायफोर हमजानाय बिथांमोनखौ जों मोखां खोबथेनानै एसे नोंथांमोननो खोन्थानो लोगोसे नायलांबाय थादो स्क्रिनावनो आं गेजेर होनानै होयो जों ड्राग्सखौ जानानै मा इन्टारेस्ट मोनो सासेनि लाइफआथ' गैखाला ड्राग्स जानानै आखाइ रोदाफ्रानो जेबो गैला सिदा सिदि बाथ्रा बुंनायखौ बुंगोन जोङो हौवासाफ्रा आगदा आगसि आखाइनि रोदाया मोनसेबो जुदि थुजालाब्ला गावनि प्राइभेटआवनो इन्जेक्सनखौ थुना लानो गोनां जायो जायनि जाहोनाव बै प्राइभेटआ बेमार जानायफ्रा HIV पजिटिभ जानायनो माबा माबि जानाय प्राइभेटआव इन्जेक्सनखौ थुनानै लायो प्राइभेटनि रोदायावहाय बावहाय थुना लानानै बिसोरनि प्राइभेटफोरा नस्थ' जालांजोबो देहाबो थै गासिबो नस्थ' जायो होनबा दिनैहाय बेफोरबायदि मानसिया थांना थानायनिख्रुइ थैनायानो मोजां होननानै आं सानो मानो होननानै बुङोब्ला बेयो बिमा बिफाया दुखु मोननो हागौ बा गाज्रि मोननो हागौ मोजांबाबो गाज्रिबाबो गावनि फिसाखा आरो गावनि बिमाखा बे आरोखि बाथ्राया थ' बाथ्राया ओमफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बर'आनो जा हारसायानो जा रुम भारा लानानै थायो बिथांमोना ID प्रुफ बिनानै लाया आरो फन नाम्बार माबा मोनसे नाम्बार बेफोरबायदिखौ मालाबाबो होआ मानो होननानै बुङोबा जों थांनाय हराव फेमिलि हाबा जानानै थादों न' रुम भारा लाना थादों होननानै बुंनायाव मालिकनाव सोंहैबाय मालिकआ बुंबाय मा बेथ' आंथ' बिसोरखौ सिनाया बा आं मिथिया खोथाया नै बेफोरबायदिसो
जायफ्रा रुम भारा होनानै दोनो बिथांमोननिबो माखासे गोरोन्थि दङ होननानै आं सानो। बर'आनो जा हारसायानो जा मेनलि क'क्राझार टाउनावहाय बिथांमोननि जाय रुम भारा बिहैगोन बावहाय सिंगेल होनानै थागोन, सोरबा बेचेलारनि नामाव होगोन, सोरबा हौवाया थांनानै उन्दुहैबाय थागोन बा ड्राग्स बे रुमावनो ड्राग्सखौ आबदा खालामबाय थागोन। बेफोरखौ एसे रुम भारा रेन्टआव होग्राफोर जायफ्रा बिथांमोना रेन्ट होग्राफोर बेफोरो माने एसे नोजोर ला, खेयाल ला। बिसोरनि जायफ्रा रुम नागिरहैगोन बिसोरनि आइडि प्रुफ गासिखौबो लाजोबना दोननाया मोजां। नङाब्ला जायफ्रा रुम भारा होगोन बा रुमखौ रेन्टआव होगोन बिथांमोनाबो बे सुबुंनि थाखाय भुगिनो गोनांबो जानो हागौ। जों बेखिनि बाथ्राखौ बुंनानै दोननाया मोजां। आरो थांनाय हराव जों बिदि सेमखौनो मोनदों। बे बाङालि बस्तियावहाय बेबो नोंथांमोना हयथ'बा दिनैफोर मोनथिबाय जानांगौ। थ' बिदिब्ला बिथांमोननि ना गथ'नि जाय सुबुं ड्राग्स जानाय बिनि माखासे बाथ्रा बुंनायखौ एसे खोनासंलांदो। ड्राग्सखौ मानि थाखाय जानाय जायो? माबा बे थानो हायियाव लोमजानाय गरम मोननाय जायो, माबा मोनाबाथाय बिदियाव जानाय जायो। आदसा, जेनेबा नोंजों लोगोसे साबेसे जाग्राफोर दङ? आंजों बे माबाया हिन्जावा जाफायोमोन, ओमफ्राय बिसोर जायो, बेफोर खारफानायफोरसो फैयो। ओमफ्राय नोंसोर सोरनिफ्राय लायोमोन? नाम मख'नो नाङा। बे सासे हिन्जाव दं बेनिफ्राय लायो। आदसा, ओमफ्राय नोंसोरो सानसेयाव लायाबा थानो हागोन ना हाया? हायो। हा? दिनै जे नोंसोरखौ दिनैहाय जुदि जेलाव जुदि हरोबा नोंसोर माबायदि नांगोन? एसे खस्थ' मोनो। ड्राग्स जाग्राफोरखौ नों मा खावलायनो सानो? मोजां बुस्थु नङा, माबा देहानि थाखाय गाज्रि थांनाय देहाखौ गारनांगौ। औ, गोसाय बुं। ड्राग्स जाग्राफोर जायफ्रा ड्राग्स जानानै दा फाग्ला फाथा बायदि जानानै दं, नोंसोरबायदि बैसोनि मानसिफ्रा, नों बिनि सायाव नों मा बुंहरनो सानो? जायफ्रा जानानै दिनै फाग्ला जानानै दं बिसोरखौ नों मा खावलायनो सानो? आं बेखौनो खावलायनो सानो जे ड्राग्स जानानै जेबो माबा जाया समाजनि थाखाय जेरै गाज्रि बुस्थुआ। गारजानो लुबैयो ना जाबाय थाजानो लुबैयो? हा? गारजानो लुबैयो गासिखौबो। गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनायलायनानै जोंनि क'क्राझार सोहोराव दिनै हमनो हादों, बेखौ आं बाख्नायगोन आदामोनखौ। जोंबो बेबायदिनो सिगाङाव जोंनि एरियायावनो हमनो मोन्दोंमोन, नाथाय बिथांमोनखौ जोङो बिमा बिफानि आखायाव गथायहरफिननाय जादोंमोन। दा जों खोनाबाय थादोंमोन बा जों मोनथिदोंबो माखासे जों हमनो मोननायनिफ्राय। गावसोरजों माने जों जायखौ हमनो मोन्दोंमोन बिसोरजों गोबां मानसि बेबायदि ड्राग्स लाग्रा दङ होननानै खिन्थानानै लादोंमोन बिथांमोना। नाथाय बिसोरखौ जों हमनायावबो गोब्राब जादों जोङो, मानोना जोङो बयनोबो सहाय नांगौ। जों मोनसे फरायसा आफादजोंल' बिसोरखौ हमनो हानाय नङा। गुबुन गुबुन दल संगठनफ्राबो बे हाबाफारियाव ओंखारफानांगोन आरो रायजो राजायाबो जगदान होनांगोन। आरो जायफोरा जोंनि बे क'क्राझार सहराव बा जोंनि क'क्राझार सहरनिफ्राय गुबुन गुबुन जायगायाव गाव गावनि फिसाला फिसाजोफोरखौ फरायनो दोनहरदों, बेफोरखौ एसे नोजोर होनाया गाहाम जागोन। मानोना न'निफ्राय फरायनो होननानै फैयो बा हस्टेलफ्राव थाफैयो, खिन्थु बिथां फरायसाफोरा गोबां बे ड्राग्सजों जड़ित दङ। आरो गाव जड़ित गैयाबाबो जाय रुमाव थादों बेयाव थाग्राफ्रा जड़ित गोनां, बेनिखायनो गिनांगौ। बेनिखायनो बिमा बिफाफ्राबो एसे नोजोर होनाया मोजां जागोन, आं बेखौ बुङो आरो। ड्राग्स एडिक्टेडफोर मासे मानै माथाम माब्रै ड्राग्स एडिक्टेड बिथांमोननि मोखां खोथा बाथ्रा बुंनायफोरखौ एसेब्लाबो खोनाबाय जानांगौ। आखाइनि अबस्था आं नोंथांमोननो स्क्रिनाव दहायनो खोन्थागासिनो दं, नायजाया। दा बिथांमोनखौ दांनो थाङोब्लानो माबा मोनसे फैबायदां। मानसि हिसाबै बे बाथ्राखौ बुंनो हामा, मुगैनो मोना, हामा मुगैनो नाङा। मानसिफोरखौ अननो ओंखारो, दुखु नाङो गावनि बर' फिसाफ्रा, बर' सुबुंफ्रा मानो बिदि जाखो। गावनि फिउचार ना भबिष्यत, गावनि नेक्स्ट जेनेरेसनफोरखौ जों माबायदि खालामलांगोन। ओंखायनो आं जोबथारनायाव बेखौल' खावलायगोन, जोंनिया पलिटिक्सआबो पलिटिसियानफोर होन बा
दल संगठन जेसेबां दं बिथांमोनखौ आं खावलायगोन जेसेबां दल संगठन दं बिथांमोनाबो ड्राग्सनि एगेन्स्टआव सम लालायनानै बा खाबु लालायनानै मालाबा टाउनखौनो अपारेशन खालामजोबनायाबो मोजां अब्लाना जों गासैखौबो हमनो हागोन बा सानसे साननैल' खालामनानै जाया बिखौ मासाव जों खननै खनथाम बिदि अपारेशनखौ खालामनांगौ जिखुनु समावनो जायखिजाया समावनो खालामनांगौ थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बहायनो दोनथ'बाय जय बर' हारि